खुलुमबाय आंनि मुङा पिंकि ब्रह्म आरो आं इउएन एकाडेमि क'क्राझार फरायसालियाव फरायो आरो आंनि गामिनि मुङा बर' बाथारबारि। 95.93 जौखोन्दो मोनदोंमोन। नोंथाङा बेसो जाफुंसारनायाव माबायदि खस्थ'जों मोगा-मोगि जानो? आङो सिगांनिफ्रायनो आङो जेब्ला क्लास 10 मोन अब्ला आङो जागायजेननायनिफ्रायनो आङो फरायबाय थाबोखादोंमोन आरो ओमफ्राय बिदिनो फरायै बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन खालामनो नाजाबाय आरो बिदिनो आङो स्कुलाव प्रि फाइनाल एग्जामाव एसे गाज्रि जादोंमोन आरो नाथाय बे आंनि थाखाय मोनसे मटिभेसन हिसाबैसो जादोंमोन मानो होनबा एसे गाज्रि जायोबा नों बुजिनो हायो जे नोङो साबसिन खालामबावगोन होननानै बिदिनो आङो एसे बांसिन नाजासिनबावबाय बांसिन नाजानायनि उनाव जोंनि स्कुलनिनो इउएन एकाडेमि क'क्राझाराव मक टेस्ट आनजादाव आङो एसे बिदिनो साबसिन खालामबावबाय आरो आं सानबाय आंनो एसे नांबावगौ होननानै बेनिखायनो आङो साबसिन एसे फरायबावनो नाजानानै मेट्रिक आनजादाव आङो साबसिन एसे नाजाबावनानै आङो बिदिनो नाम्बारखौ जौखोन्दोखौ मोननो हादों आरो जों न'खराव साब्रै बिमा बिफा आं आरो आंनि बिनानाव। बेनिफ्राय नोङो फरायसाफोरनो मा मिसन आं बेखौनो होननो सानो दे जिउआव जाफुंनो थाखाय खस्थ'आ थाखानांगौ आरो खस्थ'जों लोगोसे स्मार्ट वार्कआबो थाखानांगोन। नों नाजालांबाय था नों जुदि नाजालांबाय थायो गोसोआव गोरा गोसो थायो अब्लानो नोङो नोंनि थांखिसिम सहैनो हागोन। नोंथाङा दा मा थांखि लानाय दं? आङो बिदिनो उनावहाय सिभिल सार्भिस एग्जामखौ होनो सानदों। आंनि मुङा दावसा नार्जारि आरो आङो बड'फा मेम'रियेल स्कुलनिफ्राय पास आउट जादोंमोन। 88.67 गासिबावबो डिस्टिंक्सन। बेनिफ्राय नोंथांनि जाफुंसारनायाव सोरनि बांसिन मदद मोनदों होनना नोंथाङा सानो? न'खरनि आरो पेरेन्टसफोरनि सानैबो समानैनो मदद होदों। बाबाया आंखौ गाइड खालामदों ओमफ्राय मामिया आंखौ आंनि देहानि बागै जोथोन लादों। आं दा साइन्स स्ट्रिमाव थांबाय PCMB ओमफ्राय आङो इन्जिनियारिं लाइनाव थांनो नागिरदों। बिदिथ' आङो बुंनो जेबो गैया माने ओरै होननो हागोन जेसे हागौ गावनि बै फांफुं खालामनायखौ गारथ'नानै बे OCS होग्राफोरनो आं बुंनो सानदों SSLC होग्राफोरनो दसे बे 1 इयारनि थाखाय फकास खालामथ' उनाव जेसे गोसोबादि मा खालामनो लुबैदों बेखौ खालामनो हागोन आरो बेखौ आङो थाल लाला। ओमफ्राय आंनि बिफानि मुङा मिस्टार सिं ब्रह्म ओमफ्राय आंनि बिमानि मुङा बबिता ब्रह्म। ओमफ्राय जोंनि आसल गामिया बालुकमारिथिं जायो ओमफ्राय दा थानाया क'क्राझार सुदेमफुरियाव थायो जोङो थानाया। माबा आङो इउएन एकाडेमि क'क्राझार नर्थ केम्पासनिफ्राय फरायनानै उथ्रिसारदों। आंना 88%मोन। माने आङो एसे सिगांनिफ्राय प्रिपेरेसन खालामदोंमोन ओमफ्राय दा आंना बे 88% मोननायखौ आङो एसे बारा मोजां मोनाखै आं एसे बुरजा एक्सपेक्ट खालामदोंमोन आं बे आंना एसे इलेक्टिभानो एसे खम जादों। सासे सफ्टवेयर इन्जिनियार। आं फरायसाफोरनो बेखौ मेसेज हरनो सानदों उनाव बिसोरबो साबसिन नाजाबावबानो जाबाय ओमफ्राय हायोबा खस्थ' खालाम ओमफ्राय बुजिनानै कनसेप्टफोरखौ मोजां बुजिनानै खालामलांनो सानबाय। आदसा नोंथाङा नोंथांनि बेबायदि आङो बे साबायखर हरनायाव आंनि बिमा बिफा आरो आंनि स्कुलनि टिचार्सफोरखौ गासिबो साबायखर होनो सानो।